गलाघाट जिल्लानि ब्रह्म धोरोमनि गागि आफादनि लेंथुमनायाव लाइमोन आइजो आरो प्रसार संसद जथायै गासै मोनब्रै आफादनि सांग्रांथि मेल जानानै थाङो गलाघाट जिल्लानि जयन्तीपुर बर' गुदि फरायसालियाव। बे हाबाफारियाव माखासे गोबां बाथ्राफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। बेजों लोगोसेनो गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा गोबाव समनिफ्रायनो माखासे जेंनानि थाखाय थाद'नानै दंमोन। बेखौनो दिनै सावरायनायनि गेजेरजों गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान बिबानगिरि सायख'फिननायजों दाफांफिननायबो जायो। हाबाफारियावनो मेलखौ बेखेवनानै होयो गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि सुथल बसुमतारी। गलाघाट जिल्लानि लाइमोन आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादगिरि महरै बिरफुं सरगियारि गाहाय नेहाथारि नगेन बसुमतारी। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लायो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि पबित्र ब्रह्म, गलाघाट जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय प्रसारक मुस्रि सनाराम बसुमतारी आरो लोगो गाहाय प्रसारक मुस्रि बिरद ब्रह्म, दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि नीलेश्वर ब्रह्म, फोसावदिं नेहाथारि मुस्रि आरु ब्रह्म, लोगोसे गेलेमु नेहाथारि मुस्रि नगेन बसुमतारी बिथांमोना। खुलुमबाय। जोंनि ब्रह्म समाज आइ बाबामोननि जानानै आङो मिडियानिसिम दिनैनि मेलनि थांखियानो जाहैबाय जोंनि गलाघाट जिल्लायाव जोङो लाइमोन आफाद दानो गोनां माखासे हाबा थालांदोंमोन हाबाफारि। दा बे हाबाफारिखौ जों दाफुंनो होननानै नैबे मेलखौ लिंथुमनाय जादोंमोन आरो दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो लाइमोन आफादखौ गलाघाट जिल्लायाव दाफुंनायबो जाबाय। आरो बे थारैनो जोंनि गलाघाट जिल्लायावबो ब्रह्म समाजाव लाइमोन आफाद दङमोन, गैया होननानै बुंनो हाया। नाथाय बै लाइमोन आफादा माखासे जाहोननि थाखाय जेबो हाबाफारियाव आग भाग लानो हायियाव बे लाइमोन आफादा गावनो निजेनो निष्क्रिय जानानै थांदोंमोन। बिनि थाखायनो दिनै बे लाइमोन आफादखौ गोदानै दाफिननाय जादों। बे हाबाफारियाव सोर बाहागो लादों? दिनैनि नैबे जिल्ला आफादा लिंनाय नैबे मेलाव जोंनि गलाघाट जिल्ला पुर'हित आफादनिफ्राय फैदोंमोन, आन्चलिक धनस्रि दखरा आफादनिफ्राय लोब्बा लाखिदोंमोन, जोंनि सिसुपानि दखरा आफादनिफ्राय लोब्बा लाफैदोंमोन। लोब्बा लाफैनाय महरै आइमोननि आफादाबो दखरा हिसाबै लोब्बा लाफैदोंमोन आरो धनस्रि दखरा आफादनियाबो जोंनि बे मेलाव लोब्बा लाखिफैदोंमोन आरो बिथांमोनहा जोंनो जथेस्थ' सुबुरुन होदोंमोन बे थांखिखौ जाफुंहोनायाव। दिनैनि नैबे गलाघाट जिल्लानि लाइमोन आफाद दाफुंनाय आफादाव मेलाव मिरु आफादनि गागि आफादनि जानानै जोंहा लोगो नेहाथारि पबित्र ब्रह्म दैमारिया लोब्बा लाफैदोंमोन आरो प्रसार सांसदनि जानानै जोंहा गुरु आफा गलाघाट जिल्लानि आचार्य आफा सनाराम ब्रह्म बसुमतारी बाबाया लोब्बा दंमोन। आरोबाव प्रसार सांसदनिनो होननांगोन जोंहा गुरु आफा आचार्य बिरद ब्रह्म बाबायाबो जोंजों लोगोआव लोब्बा लाफैदोंमोन। लाइमोननिफ्राय जोंहा नीलेश्वर ब्रह्म बाबा फैदों। जिल्ला सेननि लेङाइ आफादगिरि हिसाबै बियो जोंनि बे मेलाव लोब्बा लाफैदों। आरोबाव गेलेमु सेक्रेटारि जानानै जोंनि नगेन बसुमतारी बाबायाबो जोंनि बे मेलाव लोब्बा लाफैदोंमोन। आं जोबोद गोजोननाय मोन्दों गलाघाट जिल्ला ब्रह्म धर्म लाइमोन आफादखौ दिनै बाहाय जोंनि जायगायावनो उरियामघाटनि रंजालि नोगोर जन्थिफोराव दिनै आबुङै दाफुंबाय। गुटे जिल्लानि दैदेनगिरि जोंनि ब्रह्म धर्मनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बाहाय फैनानै गोख्रोङै दिनै बे लाइमोन आफादखौ बिथांमोना बाहाय दाना होलांबाय। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बे लाइमोन आफादा गोबाव समनिफ्रायनो निष्क्रिय जानानै दंमोन गलाघाट जिल्लायाव। लाइमोन आफाद गैयामोन ब्रह्म धर्मआव। दा दिनै बाहाय दाफुंना होनो हानानै जों गावखौनो गोजोननाय मोन्दों जे बे लाइमोन आफादा ब्रह्म धर्मनि थाखाय जोंनि ब्रह्म भक्तफोरनि थाखाय गोबां हाबा मावनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। गलाघाट जिल्लायावथ' बिदिथ' गैयामोन नालाय ब्रह्म धर्मआ दा जिथु मोनसे मिजिं लानानै मोनसे लक्ष्य उद्देश्य लानानै दिनै बाहाय दानाय जाबाय जे गलाघाट जिल्लायाव गोबां रोंगौथि गोनां गथ'फोर दङ, गोबां फरायनाय गथ'फोर दङ। दा बिसोरनि थाखाय जोंनि लाइमोन आफादा नैबे दिनै दाजानाया खामानि मावनांगोन। फरायनायनि बेलायाव माखासे हाबाफारि लानांगोन, लोगोसे गेलेनाय दामनाय देनाय बेफोरावबो
हाबाफारि लानांगोन आरो गलाघाट जिल्लानि बे दिनै दाजानाय लाइमोन आफादा